जोबोद थाबैनो बिसोरनो एपइन्टमेन्ट होनो थाखाय हाबाफारिखौ जों लाबाय थादों एबा प्रजेक्टखौ जों लाबाय थादों। नाथाय खोथाया जाहैबाय स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जों SIU खौ मोनाखै। दा स्टेट गभर्नमेन्टआ जोंनियाव जिखिनि क्वेरि खालामदों गासैबो रिपर्टखौ जों हरबाय, थेवबो जोङो SIU खौ मोनाखै। जेब्लायनो SIU खौ मोनगोन अब्लानो जोङो एपइन्टमेन्ट होगोन। मानोना जोंनो हागौमानि फोरोंगिरि नांगौ, जेसेबां थाबनो हागौ जोंनो फोरोंगिरि नांगौ, मोजां फोरोंगिरि नांगौ। दा नंखायनो जोङो जेब्लायनो SIU खौ मोनगोन जोङो खुनु लेट खालामाजासे थाबैनो जोङो बिथांमोननि साख्रिखौ जाय टेट पास खालामखानानै दङ, जाय गोदानै पास खालामबाय, जाय 99नि थालांनाय, बे बयखौबो लानानै जोङो SIU नि सायाव बेस खालामनानै बिथांमोननि एपइन्टमेन्टखौ होगोन। खोथाया जाहैबाय जे बिथांमोना दिनै बायदिसिना धरना रेलि खालामनो हायो। आंनि लुबैनाया बे जे दिनैनि सरकाराव खुनु घुस लानानै एबा ब्राइब लानानै साख्रि होनाय बेबायदि थासारि गैया। आरो बिथांमोननो इन्टेनसनेलि जोङो होआ होननानै दोननायबो नङा। ओंखायनो बिथांमोना साख्रिखौ जेब्लायनो SIU मोनगोन अब्लानो जायफोर क्वालिफाइड बिसोरो साख्रिखौ मोनगोन। नाथाय आंनि खावलायनाया बेसो जे मोननायनि उनाव जाहाथे सासे मोजां गोग्गो गुन गोनां फोरोंगिरि जायो, बेखौसो आङो बिथांमोनखौ खावलायदों। अक्ट'बर दाननि गेजेरावनो एडभार्टाइजमेन्ट होनो थाखाय बिथांमोना दाबि बिथांमोना बुंनाय बायदि हयथ' जोङो होनो हानाय नङा। मानोना सरकारि प्रसेसजोंसो बियो थांगोन। दा थाबैनो मोनोबा जोंथ' सेप्तेम्बरावनो होगौमोन, नाथाय मोनैखाय जोङो हयथ' लेट जादों। अक्ट'बराव मोनबा अक्ट'बराव होगोन, नभेम्बराव मोनबा नभेम्बराव होगोन, जेब्लाय मोनो अब्लानो होगोन। जा बिनि सायाव जुदि बिथांमोना जेबो खामानि मोनाखै, बेस्थ' जानो लुबैदों, अब्ला बिथांमोनाथ' धरना होबाय थानो हायो, आंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया। नाथाय जोङो गोसो जानानै इन्टेनसनेलि बे साख्रिखौ बिथांमोननो होआखै एबा जोङो लेट खालामदो बिदि नङा। जेब्लायनो SIU मोनगोन, SIU मोनखांनायनि उनाव मेक्सिमाम 20 days इन्टारभिउ लानाय, रिजाल्ट होनाय, बेखिनिनि गेजेरावनो एप्लाइ खालामनायनि थाखाय एसे सम होगोन जोङो। गासैबो प्रसेसा कमप्लिट जागोन।